मानोना आं बे न'आव थानो एसेबो गोसो गैला। दिनै नोंखौ मा जाखोन्दों बिसा? मा आखल दिन्थिनाय जादों? आफा, आंनि लोगोफ्रा गावबा गावनि गोसो बायदि एन्जय खालामो, लोगोफोरजों रंजायो, मोसायो। आं मा? आं बे नोंसिनि न'आवनो थानानै आङो बोरायलांसिगोन नामा? आं जेबो गोजोननाय गैला बे न'आव थानानै। गोजोननाय गैया? नोंहा मानि आंखाल जादों बे न'खराव? निमाहा खालाम आफा। दिनै आंनि मोननो गोनां सम्पथिखौ दिनै आंनो हरदो। मानोना बे न'आव थानाय एसेबो गोजोननाय मोनासै। आङो बे न'खौ दिनैनो आरो दानो गारनानै गुबुन गोजान जायगायाव थांनो गोसो जाबाय। मा? दायो मा खालामनो बे समाव? Kodok siapa? Kau gak mak lama lahir selesai. Isol, मा जाबावगोन बे फिसाजोंलाय? न' आरो बे खोथाखौ गोसोआव ला, आं बे न'आव दिनैनिफ्राय आरो माब्लाबाबो फैनाय नङा। आरो थां, संसारनि गोजोननायखौ लानो सानदोंना नोङो? नाथाय गोसोखां, नोङो सानसे समाव बे न'खरखौ आरो गोथां इसोरखौ नोङो गोसोखांनांगोन। Hai लोगो, आङो दिनै नोंसोर बिराद गिदिर निउस होफैदों। दिनै ना, आङो न'नि गासैखौबो गारनानै बे न'आ नोंसोरजों इन्जय खालामनो थाखाय फैबाय। हाब, बेथ' जोबोद मोजां बाथ्रा। थ' माथो खालामबावनो? फैदो एसे इन्जय खालामनोसै। मा नांगौ आंनाव दंजोबो। अके, दे जिरायलायदो एसे। माबोरै aku misi? माथो बिराद साखार एसे फेनाय नुलायबाय। थांबाय एसे। बोरै बाय थानो sama लोगोफोर? दे, बिदिब्ला बिदिनो फन हरबाय थादे। दे। आरो दिनैनिफ्राय आङो बे टाउनावनो जेब्लायबो थाबाय थासिगोन। दे? जोबोद मोजां। आंखौ बावनाङा दे। दे थांनोसै होनबा। दे। गाबोन लोगो मोनलायगोन। बाय गाइस। दे, लोगो मोनफिनगोन। बाय बाय। बाय। मोजाङै दैदेनना लाखियो। फैसाया? मा? फैसा गैया? अरे हेलौ हेलौ आया खम्बुस दानबाय। Ya, Biang. Mana phone mo ma? Hello? Ani mo na. Phone na ba ko kasi? Makam na kan ka. Ang sunod ko sa mundo ko ka. Birat sa nakama ba ya? Ma. Abo. Ma. Ang datang di mana biar video ang mama mesti cara udah aku nama. Gaya dia tiba. Tak, moni masih punya. Tak. Biar aku kamu biar. Maka aku nak uang. Aku sampai nanti mana. Apa? Besok kisah apa mama mesti kamu ni pun mungkin nama. Terus ang itu tanya dulu ang dah ini mana kamu menjadi. Ayo kasih ini kepada bukan dan hang terbaik. Dan kaca pun bisa bila aku please pun mana ini. Nang mau kamu ni mau tahu si mana dia? Ni mahal. Hey sir, ang ni apa? Ang mesti mau tanam apa apa tu bibirahi mun. Ang ni nak pusuk pindah birat kosong mun bayar berapa? Ang mau tanam apa apa tu tangan mun, usia mun. Ang birat mingbai. Ang birat dan hamsi bay. Ang sebut kini kerja semua bayar dan apa? Aku ni mahu bayar apa? Ang dan semua kebanggaan ibu bay. Aku ni mahu dah.
Ada apa? Ang jadi yang dipanggil saya umur bayar apa? Seni, seni kadang baru lalu umur bayar apa? Panggil saya tidak namanya. Dile saya umur bayar apa? Nung sebut pun ada, sebut pun ada nung situ salamannya. Aku dile saya umur bayar apa? Aku juga orang apa?